Hidup. Hidup. Orang masak dia hidup. Hidup. नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव महकुमायाव दिनै बे 1 घन्टानि धरना हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे धरना हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे आसाम जुडिसियेल सार्भिस थार्ड ग्रेडनि थाखाय बर' भाषानि बर' रावनि 50 नाम्बारनि जि मार्कनि थाखाय बर' भाषानि सोदेरनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों सावरायनाय जादोंमोन। जिहेतु बर' भाषाया भारतनि संबिधान बायदियै 90 फारिलाइयाव सोसनजानाय आरो बियो भारत आसामनि नैथि गनायथि राव हिसाबै दिनै गनायथि मोनबाय आरो बियो आसाम एसेम्ब्लियावबो दिनै गनायथि मोनबाय। दा बर' भाषाया बेबायदि अफिसियेल लेंगुवेज जासेयावबो दिनै आसामनि गुबुन एडभार्टाइजमेन्ट गुबुन फोसावथायफोराव बर' भाषाया जायगा मोनाखै। दा बेखायनो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों आरो नैबे आसाम जुडिसियेल सार्भिसाव जि सिलेबास बेयाव बर' भाषाखौ सोसननो खावलायदों आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि जि इलेक्टरेल रुल बेखौबो बर' भाषाजों फोसावनो थाखाय खावलायदों। दा बैफोर डिमान्डफोरखौ लानानै आसाम सरकारजों सावरायसेयावबो दिनै आसाम सरकारा बेखौ मावफुङाखै आरो दायो असमिया राव आरो इंलिसजों फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। दा जायनि थाखाय दिनै जोङो बे एडभार्टाइजमेन्टखौ दिनै जोङो सावनानै दिनै जों मोनसे डेमनस्ट्रेसन खालामदों, दिनै जों मोनसे खुद्रिसारनाय जोङो फोरमायदों। दा बिनि गेजेरजों जों बुंनो सानगोन आसाम सरकारखौ जाहाथे जोंनि बर' भाषाखौ बेबायदि नेग्लेक्ट खालामबाय थायोब्ला बा जोंनि बर'फोरनि डिमान्डस बा जोंनि दाबिफोरखौ मानिनानै लायाबा फैबाय थानाय समाव जोंनि दाबिफ्रा हयथ' गोख्रोंसिन जागोन आरो आसाम सरकारा जाहाथे बिनि सायाव गुरुत्व लानानै खामानि मावलांगोन होननानै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै दिनै बेखौ खावलायनाय जाबाय।